एबार गल्डेन जुबलिजों खुंनाय जादों बे से कातियावनो थारमाने दिनैनिफ्राय 50 बोसोर आगोलनिफ्राय जोंनि बे कासमारि जामगुरि से काति फोरबोखौ गायसननाय जादोंमोन आरो बे गायसननायनि दिननिफ्रायनो जों दिनैसिम थाथ'नाय गैयाजासे सिबिबोगासिनो दङ। बे गल्डेन जुबलिजों लाखिनाय जादों। बे गल्डेन जुबलिजों लोब्बा लाखिनानै जोङो एबार मेला सिस्टेमै खुंनो लानाय जादों आरो बेवहाय जोंहा सार्कास मिनि सार्कास दङ लोगोसे मिना बाजार दङ सोरखि गिदिंनाय आरो लोगोसे बिभिन्न जोंनि माने दखान पाहारियाव फज'नाय जादों आरो लोगोसेनो जोंहा मोनाबिलियाव माने सिनेमा दिन्थिफुंनाय डेन्स कम्पिटिसन बेफोर हाबाफारि लानाय जादों आरो सानबेसेनि हाबाफारि बेयो थारमाने 6 दिननि हाबाफारि लानाय जादों दिनैनिफ्राय 6 कातिसिम अर्थात 19 अक्ट'बरनिफ्राय 24 अक्ट'बरसिम जोंहा बेयाव सोलिगोन आरो कम्पिटिशननि प्राइसआ बेसे? कम्पिटिशननि प्राइसआ जोंहा फार्स्ट प्राइसआ जाबाय 15,000 15,000 सेकेन्ड प्राइस 10,000 10,000 ओमफ्राय थार्ड प्राइसआ जाबाय 5,000 5,000। गोजोननाय मोन्दों बर'नि आसारखान्थिजों गोरोबफ्लेनाय जि माइनाव फोरबो बे माइनाव फोरबोखौ दिनै कासमारि गामिया सान 6नि हाबाफारि लानानै सनाथि मायथाइ खुंगा 50थि जि जुथुमा बे जुथुमायाव जों दिनै बायदिसिना हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय लेंहरदोंमोन आरो बिथांमोननि लेंहरनाय लेखा दिनै जों बेयाव बाहागो लाफैनानै खामानिखौ मावफुंबाय। दिनै जोंनि बर'नि हारिनि गेजेराव मोनसेल' गुबै धोरोम होननानै जों जुदि सानोबाथाय बेयो मोनसे बाथौ धोरोम आरो बे बाथौ धोरोमजोंनो सोमोन्दो लाखिनानै दिनै माइनाव फोरबो थामहिनबा जों बर'आदि जोंनि आबाद गुबै हारि आरो लोगोसे जोंनि हारियादि बोथोरजों सोमोन्दो थानाय माखासे जोंनि जिखिनि फसलफोर बे फसलफोरखौ दिहुननायखौ लानानै जोंनि आसार खान्थिजों सोमोन्दो गोनां आरो जोंजों गोरोबफ्लेनाय माखासे फोरबोफोर दं बे फोरबोफोरनि गेजेराव नैबे माइनाव फोरबोआबो मोनसे। जों मिथिगौ बयबो बर'फोरा दिनैनि सानाव बा मैयानिफ्राय जागायनानै जोंनि जिखिनि आबाद मावनाय जि माइ आबाद बे माइ आबादा जाहाथे मोजाङै मोजां जाफुङो एम्फौ एनला बिजानुफोरनिफ्राय जाहाथे जों रैखा मोनो बिनि मुङैनो जों नैबे माइनाव फोरबोखौ खालामनाय जायो आरो बे लेखायैनो दिनै कासमारिया बे माइनाव फोरबोखौ मोनसे गोदान मुगाजों गोरोबनानै फैसालिनि जोहै खालामनाय जादों आरो आसा खालामो दिनैनि जि सान 6नि जिखिनि हाबाफारिफोर बे हाबाफारिया माइनाव फोरबोनि बा बर'नि जिखिनि धोरोम बा आसार खान्थिफोरखौ लाखिलांनायजों लोगोसे फैबाय थानाय इयुन जोलैफोरनोबो नैबे धोरोमनि सायाव नैबे फोरबोनि सायाव जाहाथे जों एसेबाबो साखाफारा खालामनानै होनो हायो बेखौ आं फालिथाय आफादनिसिम खावलायनाय थाबाय आरो बेखौबो आं गासै रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो लुगैयो जाहाथे नैफोरबायदि फोरबोफोरखौ बा बर'नि आसार खान्थिजों बा बर'नि धोरोम बाथौजों गोरोबफ्लेनाय जिखिनि फोरबोफोर बे फोरबोखौ जाहाथे इयुन समाव फैबाय थानाय समाव गाजा गोमजायै जाहाथे फालियो बेखौ आं खावलायनायजों लोगोसे दिनैनि जिखिनि हाबाफारिफोर सान 6नि लानानै हाबाफारिफोर बे हाबाफारिया जाहाथे मोजां बाबेनलाङो बेखौ आइ बिमानियाव आर'ज खालामनायजों लोगोसे दिनैनि जिखिनि मावफारि बेखौ मावफुंनानै होनाय जाबाय। थारैनो डेम'क्रेसि जिहेतु हादोर जों धोरोम सायख'यै मोनसे जिहेतु हादोराव जों थागिबि बे थागिबि हिसाबै गावबा गावनि माखासे धोरोमफोरखौ माखासे राजनिथि बा माखासे मानि बेफारि जिखिनि फोथार बे फोथाराव बाहायनायखौ जोंबो गेजेर गेजेर नोजोर बोनायाव नुनो मोनो। बिदि धोरोम बायदि मोनसे गोथार बेसादखौ बा जोंनि हारि बा जोंनि राव हारिमु बा आसार खान्थिजों गोरोबफ्लेनानै थानाय जों बर' हिसाबै थांनानै थानो हानाय जिखिनि सिनायथि बे सिनायथिजों सोमोन्दो थानाय जिखिनि धोरोम बे धोरोमखौ बा गुबुन हारिनि जिखिनि सिनायथि बा बेखौ राजखान्थि फोथाराव बा बेफारनि जि फोथार बे फोथाराव लाबोनाया थारैनो मोनसे निन्दा होथावथाव आरो आं आसा खालामो बा खावलायनो लुबैदों बेफोरबायदि हाबाफारिखौ जाहाथे राजखान्थि बा बेफार बिथिं फारसे बोदेरनानै लाबोआ।